Hello, welcome back to the channel Sikon Creators YouTube channel नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ स' दिनैहाय आङो न'आवहाय एसे खामानि मावदों स' बे खामानि मावनायखौनो नोंथांमोननो आं दिन्थिनो थाखाय बे ब्लगखौ खालामदों स' नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ एन्जय खालामलांदो बे बेगा दङ बे बेगाखौ बारनानै आरो मोनसे बेगा दङ बे बेगा बेखौ बारो बेनिफ्राय आरो मोनसे दङ थाङै थाङै स' बेबायदिनो मोननै बेगा बे मोनसेयाव दै गैया स' बेलाय बे मोनसेयाव दै गैया बे मोनसेयाव दै गैया स' बे मोनसेयाव दै गैया बारबोबाय स' बे मोननै बेगाखौ बारनानै बै नुहुरनाया बै बे निला निला नुहुरनाया दानि आं जाय जायगानिफ्राय फैदों बे जायगासिम माइ रोगादों स' बिनिफ्राय ट्रेक्टरजों लांफैगोन न'आवहाय स' बिसिम रोगाना लादों फोथारनिफ्राय फोथाराव हनै आफाया दंबाय थायो माइ हरबाय थादों बिथाङा आरो बेथिंगालैहाय माइ हरना दोननाय दंखायो स' माइखौ आं रोगागासिनो दङ लासै लासै स' नोंथांमोना ब्लगखौ माबायदि मोनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आं जा खामानि मावदों बेखौनो नोंथांमोननो आं ब्लग महरै दिन्थिदों स' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दिनैनि ब्लगा बेनो स' एन्जय खालाम फोथारावहाय मैयानो दांग्रि खरै दोनबाय आरो माखासेखौ दिनै हरगासिनो दङ आफाया स' नोंथांमोना नुनो मोनदों हनै आफाया बेलाय बे नुहुरनायानो आफा बेयो दांग्रि हरगासिनो दङ स' आरोबाव दंबावो बेलाय हानानै दोननाय दंबावो बेफोरखौ हरनाय जायाखैनो हरगोन लासै लासै स' बे दांग्रि नुनायखिनिखौ आं दिनै रोगागोन आरो मोना ट्रेक्टरजों रोगागोन स' माइ बान्नायाबो मोनसे लाइफनि जोबोर गेदेर मोनसे एक्सपिरियेन्स आरो बेखौ मा होनो खामानिबो होनजागोन आरो बेयो संसारनि मोनसे नेम आथिखालावसो मेसिनारि जुग जाबाय स' मेसिन ओंखारबाय गोबां अब्लाबो रोगानांगौ जायो बांद्राय सान्दुं नांनायखाय टफि गानना लादो टफि बेनोसै आरो जों गामियारि सेंग्राफोरनि खामानि लाइफनि जोबोर गेदेर मोनसे एक्सपिरियेन्स ब्लगखौ मारै नुदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे लोगोफोर स' बेनोमोन दिनैनि ब्लगा दा आं दानि फैनाय बेगाथिंगालै बारलांगोन जाय बेगाथिंगालै फैदोंमोन स' बेनो बेलाय बेगाथिं फैबाय बेगाया नुहुरदोंना